खुलुमबाय। दिनैनि मोनाबिलिनि बर' रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना बयखौबो आसा खालामो। गिबि रादाबाव दं डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि संगालिफोरा बृहस्पतिबाराव आसामनि नगाव जिल्लायाव घुस लानायनि दायाव सासे गाहाय फोरोंगिरिखौ खायो। सुलुंनि बायदिब्ला नगावनि खावैमारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बुलबुल चौधुरीया अजद होनाय बायदिब्ला गावनि सिबिथाय बिजाब। नैथि रादाबाव दं नब कुमार सर'निया 7 बोसोर जेल जानो हासिगौ। खौरां मोननाय बायदिब्ला बर' जन सुरक्षा मन्चनि आफादगिरि मानगोनां दावराय देख्रेब नार्जारी बिथाङा दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बेजों लोगोसे बिथाङा फोरमायना बुंबावदों दि नब कुमार सर'नियाया बर' कसारि नङा होननानै बिथांनि MP बिबाना दानजागोन आरो बिथाङा बे दायनि थाखाय आयेन बायदियै 7 बोसोर जेल जानांगोन होनना फोरमायदों। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायना बुंबावदों दि गावसोरो नब कुमार सर'नियानि लेगेसि डाटा, बिनि बिफानि हानि रिपर्ट, बिनि स्कुल एडमिशननि सार्टिफिकेट बेफोरखौ चेक खालामजोब्बाय आरो बिथां नब कुमार सर'नियाया बर' कसारि नङा होनना फोरमायदों। फोरमायना बुंबावदों दि गावसोरो नब कुमार सर'नियानि लेगेसि डाटा, बिनि बिफानि बिथां मानगोनां दावराय देख्रेब नार्जारीया फोरमायदों दि बिथांमोनहा नब कुमार सर'नियानि हेंथायै हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस होनायनि गेजेरजों सावरायदोंमोन होनना फोरमायनायजों लोगोसे बिथां नब सर'नियाया 10 बोसोराव खामायनाय कौटि रांखौबो गासैबो होफिन जोबनांसिगोन होननानैबो फोरमायबावदों। बिथां मानगोनां दावराय देख्रेब नार्जारीया फोरमायदों दि बिथांमोनहा नब कुमार सर'नियानि हेंथायै हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस होनायनि गेजेरजों सावरायदोंमोन। थामथि रादाबाव दं सोरखारा शुक्रबारनि फुंबिलियाव फोसावनाय नथामाव बुंदोंमोन दि दिल्लीनि इन्दिरा गान्धी गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननिफ्राय सुबुंखान्थि सान एबा 26 जानुवारिसिम फुंनि 10:50-20 रिंगानिफ्राय 12:45 रिंगानि गेजेराव रावबो बिरखंफोरखौ गाखोनो एबा टेक अफ खालामनो गनायथि होनाय जानाय नङा। सिगांनि खौरां एजेन्सि ANI आ बुंदोंमोन दि अख्रां लामायाव होबथानाया सुबुंखान्थि सानसिम गोहोम खोख्लैगोन आरो फिन 29 जानुवारियाव जेब्ला दिल्लीनि विजय चौकआव बिथिंग' रिट्रिट फोरबो खुंनाय जागोन। ब्रैथि रादाबाव दं गिबि मन्थ्रिनि जर'खा भिजिलेन्स सेलआ थांनाय बृहस्पतिबाराव गुवाहाटीआव मोननै गुबुन गुबुन आय गैयै सम्पथिनि केसआव ACS मावख'गिरि सुकैना बरा आरो सासे आजिरा मोननाय मावफुं इन्जिनियारखौ खायो। ब्रैथि रादाबाव दं गिबि मन्थ्रिनि जर'खा भिजिलेन्स सेलआ थांनाय बृहस्पतिबाराव गुवाहाटीआव मोननै गुबुन गुबुन आय गैयै सम्पथिनि केसआव ACS मावख'गिरि सुकैना बरा आरो सासे आजिरा मोननाय जायगायारि ओनसोल जौगाथायनि थाखाय होनाय MP रां जाख्ल'नायनि मोनसे जाथायाव लोब्बा थानायनि थाखाय सुकैनाखौ थांनाय बोसोरनि मार्चआव होखारथ'नाय जादोंमोन होनना खौरां मोन्दों। MP फान्ड रां जाख्ल'नाय केसनि नायबिजिरनाय समाव गिबि मन्थ्रिनि जर'खा भिजिलेन्स सेलआ बिथांजोनि सम्पथिखौ बिथांनि आयनिफ्राय बांसिन नङा होनना मोनदोंमोन। बिनि उनाव दिसेम्बराव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो मोनसे नायबिजिरनाय जादोंमोन। फोरमाननि सायाव बिथा खालामनानै बिथांजोखौ बृहस्पतिबाराव खानाय जादों होनना पुलिसआ बुंदों। नायबिजिरनायनि समाव भिजिलेन्स सेलआ गांधी बस्तियाव बिथांजोनि थाग्रा न' आरो हाथिगावआव गुबुन मोनसे न'निफ्राय हानि लेखा बिलाइफोरजों लोगोसे गोबां फोरमानलाइफोर मोनदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।